này à cái này xin mày thấy thử con đấy à cái bọc ba đi thằng à nhìn không nơi ở suy bé nữa im bố mà sẽ hàng ngô đồ gì gì này hàng anh ấy là cái này giá này làm mấy thằng làm mấy thằng cái gừng thoa đượcเลยnày sướng rượt mấy thứ sướng rượt cái gì sướng cái nào mà hình dung vậy cái này sướng chưa nơi hàng dân bé nữa जोङो होगोन बेखौ मासेलाबो साब्रै जों दै बुंजासे खागोन बेनो बिफांजों एसे हांबाव बिफांजों बेगेंबो गारालै जाजोबखागोन जाजोबगोन हारा थारा खामि हारा ना मा होनो आथिं बिगुर आसुगुरखौ जाजोबगोन आगाव नै नायलांनो हागोन गासिबो खाव होनजोबनोसै नामा लागाव जादों ना मा होनो लोगोफोर गोजेननायसै नै बिगुर थिगुरखौ जाजोबखागोन दोनखा मासेबो जोबगोरनि आं जरा जरानो हारा थारा गारनायाव गैया बिगुर थिगुर दागारलै आसुगुर सागुर गारखाया आरो नै गोफादलायखानि जाजोबखागोन खोनाबाय दा जना हारा थारा गारनायाव गैया नोंनि खावलायखौबो हाख्लाना जाहैजोबगोन सिगुर जाहैजोबगोन बिसि माने नोंनि आदैखौबो जाहैजोबगोन आं हाख्लानानै मा सानदों सना नोंनि फिन्दाखौबो हाख्लानानै जाहैगोन आं खावसे थोद माबायदि रायलायोरा नोंनि जासिगोन आंजों बिदि रायलायखानांगौ रायनोसै रायलाय मोजाङानो खोनादों जिखुनु बिगुर थिगुर आसुगुर थासुगुर जाजोबनायाव दं सना नोंनिखौ खोनाबाय दा सना मानो रायलाया नोंलाय Hey darling, oi जानाय दो दि गनाय दिसमसे आं इनफरमेसन मोनसे जागोनसैलै मोनखौ नायनानै मोजां जानाय नै बेखौ जाजोबनायसै नै नाय दिनैनि थाखाय जानाय दिनि बेखौ सानना आं मोनसे हासिं खानायजों Relabu kacau. Krum, kan aja kok. Jadi ada aja. Mau, kan leh kok. Nơi, duduk. Jarum zoom.
Mana dong? Ini gini deh. Sirni? Macam ni kena cawan. Dan. Ro sir satu ro. Ada ayu, ada kiri macam tu jalan ni. Ro sir satu ro. Itu rawon ni za kayu. Ayo, ada kian di sini Pak Maji. Dah, ada kia. Udah sekarang dah. Ini itu rawon saya sekajeng nazar ya. Ada ke bau ni sini, si bau. Nơi con đây xin đồng lại kayu. Con này. Ra cái bau ba ni, thằng à. Nih, itu jangan siang nih. Kok. Kalau kena dan lin. Ayo. Kena dulu. Bila apa nih guys man. Sa sebaik. Jajab kan. Mana nữa? Bạn ơi. Đầu rồng sẽ lại là đấy. Jai dah guys macam nak sebab ni. Baik imbu mana dia? Jajab. Imbu jajab. Ada imbu. Nungkamana jadi bihur di sana. Kesedung lang. Nungkamana sana agan perat betau. Nungkamana sana itu asal bujikan. Jebuk gokhai moननाय नङा आरोना नोंथांमोना एम्बुजों जायोब्ला बे नै एम्बुजों जायोब्ला जेबो गोखैखौनो जेबो थाल मोननाय नङा ना मा होनो Enggak. नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मा खालामनांगौ Like kalam. औ Komen kalam. Gau silakan ho. सिलाबायना हो आरोना गाइस अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै Bye bye.